औ आं मा होननायखौ माबा खालायथाबनो औ बेखौ फन आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोमाय नोङो हाबा अबावथ' मोनना मोन हरनांगौ आंलाय होनबालाय नों अबेयाव मानो खिसा होयो एखर बेखौ बिदि खालामा नोङो आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जे फन नोंनि मालाबा नोंनि बुरियानि मा मोनसे जाबाथाय एबार जेनेबा नोङो हराबा थाबा थागोन नामा आङो आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केसनो मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा आं जेबो गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो आरो मा मोनो नोङो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ हे साख्रि मावनानै लोगोफोर जोंथ' बयबो मिथिखागौ दासान्दि फेसबुकआव वाट्सएपआव इउटुबाव माबायदि कन्डिसनफोरा लोगोसे जों समाजाव मोनसेनि उनाव मोनसे माबायदि थासारिफोरा गोसारगासिनो शेयार जागासिनो बेरफुगासिनो दा गुबै बाथ्राया जाहैबाय दासान्दिसो फिन खनसेबाव मोनसे ओरैबायदि गाज्रि कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो माने फुरा वाट्सएप इउटुब फेसबुक दा जाथाया ओरैबायदि जादों माने सासे आइजो गसाइगावनिनो बे आइजोआ फिसाजोफोर गिदिर गिदिर दंखायो हौवाया फिसाया साख्रि मावो जाहैदों दाना बे आइजोआनो सासे सिनाय मोनै सासे मानसिखौ फंबाय गोदै लिंबाय जाहैदों बिसोर सानैनि गेजेराव माने फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों माने लोगो मोनलायनानै बिसोरो फंबाय गोदै बिब' गोदै लिंलायनानै बे फंबाय गोदैया ओरैबायदि फोरमायना लादो जाहैदों गावलायनो आर्मि साख्रिबो मावनो लोगोसे गोजौ थाखोनि फेमिलिनि मानसिनो प्रमिला रानि ब्रह्ममोननि न'खरनि बंस'नि मानसि जायो दा बिसोरनि गेजेराव एसे गोबाव समनिफ्रायनो जालायदों खोमा रायलायलायनायफोरा ओमफ्राय दाना दाखालि बावै बे फंबाय गोदैयानो बिब' गोदैनाव फनाव हरखाबनो फन हरनानै बुंहरबाय जाहैदों आब' जोंनि न'खरनि सासे सोद्रोमा माने एक्सिडेन्ट जाबाय दा बेनि थाखाय हस्पिटालाव लांनो थाखाय फैसा नांथारगौ जादों होननानै माने फन हरनानै बुंहरबाय जाहैदों दा बिदि बुंनायखाय बिब' गोदैया बिदिसो जादों नामा होननानै जागोन दे नोङो एकाउन्ट नाम्बारखौ आंनो सेन्ड खालामना हर आं नोंनो फैसाखौ हरगोन होननानै बुंबाय दा बिदि होननायखौ फंबाय गोदैया एकाउन्ट नाम्बारखौ सेन्ड खालामनानै हरनानै टाइम मथे फैसाखौ मोनैनि थाखाय बे फंबाय गोदैया ओरैबायदि माने फनजों बिब'नाव फन हरनानै ओरैबायदि दम हरलायबाय माने नों आंनि फैसाखौ मानो दाबो आंनि फैसा नङा दै आंनो फैसाखौ मानो दाबो हराखै नों आंखौ मानो लासिं खालामदो एकाउन्ट नाम्बारखौ आं नोंनो हरलायनानै दाबो मानो फैसाखौ हराखै जाबाय दाना बिब' गोदैयाबो बुंहरबाय माने हाबाब फैसाखौलाय बोरै नांगौ होनबानो टाइम मथे सेकेन्ड फायावनो बोरै सोना हरनो हानो दे आंनाबो हौवाया साख्रि मावो आं साख्रि मावा हौवायासो साख्रि मावो बेनि दरमाखौ मोनबासो आं नोंनो सोना हरगोन नंदोंमोन माने फैसाखौ मोनसिगौमोन आरो सोना हरगोन दाना बे फंबाय गोदैया मानिथारा आंनो फैसाखौ नांथारगौ जुदि नोङो फैसाखौ टाइम मथे दसेनि उनाव दसे समनि गेजेरावनो फैसाखौ आंनो सोना हरनो हायाबाथाय नोंसोरनि संसारखौ माने नोंजों हौवाखौजों माने गावस्रालायहोगोन नोंखौ भाइरेल खालामगोन माने अब्लाथ' नोंथांमोनाबो मिथिखागोन बे मोनसे ब्लेकमेल खामोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय बे बिब' गोदैया मानो थाखाय सिनाया हसिया नुफेरै खाथियाव नुलायै मानसिखौ मानो ससियेल मिडियानि गेजेरजों फंबाय गोदै बिब' गोदै लिंलायलायनानै मानो थैथाबनो दरखारमोन आरो आंनिफ्राय मोनसे खोथा जुदि बै फंबाय गोदैया नोंथाङा आर्मि साख्रिबो मावो लोगोसे नोंथांनि न'खरनि बंस'फोराबो माने गोजौ थाखोनि अब्ला नोंथांनि पकेटआ जिर'मोन नामा आरो जुदि जिर'मोन अब्लाबो नोंथाङा मानो गुरैयै बियालाबासिनो गोरायै दम होनानै बिनाय आरो जुदि फैसानि आंखाल जादों न'खराव एक्सिडेन्ट जादों अब्लाबोथ' नों डनेसन हिसाबै ससियेल मिडियानि गेजेरजोंबोथ' नोङो बिनानै थाइफा थाइनै रायजोफोरनिफ्राय मदद लानो हायोमोन ना नाथाय नोंथाङा बेखौबो खालामासै नोंथाङाथ' फसिखाबाय गोथौ हाखर बयबो पाब्लिकआनो दा मिथिबाय नोंथांनिनो गोरोन्थि नोंथाङा ब्लेकमेल खालामदों पुलिसजों गाग्लिजागोन पाब्लिकजों गाग्लिजागोन अब्ला नोंथांनि फिसाला फिसाजो बिसिफोरा मा नंगोन आरो नोंनि गोसोआबो मा सोमजिगोन साननानै नाय मेहनत खालाम माव दां जा रावबो ओरैनो मोनजाया सिखाव खावनानै सानसेल'सो मोनजायो नाथाय खनले खावनानै मोनजाया मिथिबाय दाना नोंथांमोना फोरमायहरदो बेनि बागै मा बुंनो सानो दा दाया सोरनि बेखौ नोंथांमोनाबो जाज खालामनो हागोन थेंक इउ